जों इउपिपिएलनि थांखि बायदियै 37 नं धोनस्री समस्तिनि सिङाव थानाय गासै 13 भिसिडिसिनि तथा प्राइमारिनि सिङाव मोनसे फ्रेन्डशिप फुटबल बादायलायनाय एबा जोलुर बादायलायनाय जों होदों। बेयो साननैनि हाबाफारिजों होनाय जादोंमोन। मैया स्टार्ट, दिनैहाय फाइनाल। आरो बे जोलुर बादायलायनाय होनायनि उद्देश्यआनो बेनो जे जिहेतु जोंनि बे ओनसोलाव गोबां टेलेन्ट आरो स्टेमिना गोनां बर' सेंग्राफोर बा जोलुर मोजां मोनग्रा सेंग्राफोर दं। बिसोरो गेलेनो प्लेटफर्म मोना, फिल्ड मोना आरो गोजौआव दावखोलांनो हानायनि बेबायदि मोनसे स्कप मोना। दा बेखायनो जोंनि बे ओनसोलावबो मोनसे गोग्लैसोनाय जिथु ओनसोल, बे ओनसोलावबो जथेस्थ'खिनि फुटबल मोजां मोनग्रा लोगोसे जोनो हानाय, गेलेनो हानाय सेंग्राफोर दं। जों बिसोरखौ जाहाथे इनकारेज होनाय बायदि गोसोआव जाहाथे मोनसे बोलो मोननो हायो आरो गाव गावनि रोंगौथि एबा टेलेन्टखौ देखायनानै जाहाथे फैबाय थानाय दिनाव बिसोरो जाहाथे माने गाव गावनि स्टेमिनाजों लोगोसे जाहाथे प्रफेशनेल लाइफआवबो जाहाथे माने साक्सेस जानो हायो, जों बेखौ उद्देश्यखौ होनाय जादों। मानो होनबा जायफ्रा दिनै स्पर्ट्सआव खोब इन्टारेस्ट होयो बिसोरो फ्राय माने डिफेन्सआव साख्रि मोननाय बे आसाम स्टेटआनो जा बा नेसनेल आर्मियानो जा, सिआरपिएफआनो जा, बेफ्रावहाय खारनाय बारनायफ्राव गेलेबाय थानाय हिसाबै बिसोरो जथेस्थ'खिनि आग भाग लानो हायो। दा ओंखायनो जोंनि जाखांफुनाय जायफ्रा सेंग्राफोर दं बिसोरबो जाहाथे फैबाय थानाय दिनाव बेबायदि सोरबा जुदि स्पर्ट्सफ्राव जुदि गेलेनो हानाय बा माने मा होनो कम्पिटिसन एग्जामफ्राव जाहाथे माने गावसोरबो बाहागो लानो हायो, बेखौ जोङो मोनसे थांखि होदों। आरो बेजों लोगोसे बे खेलाजों लोगोसे गेलेनायजों लोगोसे गाव गावनि देहाखौबो जों राफोद खालामना लानो हायो आरो खेलाखौ जों मोनसे प्रफेशनेल माबायाव जों लांनो हायो। मानो होनोबा दिनै बर'नि गेजेरावबो खेला गेलेनानै जथेस्थ'खिनि जौगानो हानाय माने मानसिफोर ओंखारबोदोंसै बा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो हानाय फुटबलाव जेनेबा हलिचरन नार्जारी, दुर्गा बर'मोननि खोथाखौ जों रायखांनो हायो। बेनि हिन्जावसानि उफुर्ना नार्जारीमोनखौ जों रायखांनो हायो। आरो बिभिन्न खेलफ्रावबो जों दिनै बेबायदि गेलेनायखौ जों नुदों आरो आसा खालामदों जों फैबाय थानाय दिनाव जोङो बिटिआर सरकारनिफ्राय इउपिपिएल हान्जानिफ्राय बेफोरबायदि उद्देश्य लानानै जुदि होबाय थायोबा निस्सय 5 बोसोरनि गेजेराव जथेस्थ'खिनि खेला दुलायाव आवगायनो हागोन। आरो खेला दुलाजों लोगोसे जोङो गाव गावखौ राफोद खालामनायजों लोगोसे प्रफेशनेल लाइफआवबो गाव गावनि बेक्तिगत थांना थानो थाखाय मोनसे सर्स हिसाबै दिहुननानै लानो हागोन, जों बेखौ माने मिजिंथिदों। ओंखायनो देग्लाय जोङो स्टार्टिं हिसाबै एसे हाखु दाखु जाबाय। फैबाय थानाय दिनाव बिनिफ्राय जों साबसिनै खोब अर्गेनाइज खालामनानै मोजां भाबे माने गुबुन गुबुन जायगायावबो जाहाथे जोंनि एरियानिफ्राय गेलेनो हायो बेबायदि मोनसे ट्रेनिं होनो हानाय बा माने बेबायदि कचिं होनो हानाय बेबायदि बेबस्थाखौ जों लानो माने सिन्था खालामदों। ओंखायनो आसा खालामदों आरो जों बेजों लोगोसे जों अर्गेनाइज बायदि मोनसे खालामदों जे फैबाय थानाय दिनाव जाहाथे जोंनि ओनसोलनि सेंग्राफ्राबो जाहाथे खेला दुला बा फुटबल गेलेनायाव जाहाथे बयबो आवगायबोयो, जों बेखौ आसा खालामनानै दिनै बे फुटबल बादायनायखौ जों होनाय जादों। जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय इउथ सेलनि सारा बिटिसिआवनो मोनसे जोलुर बादायनाय हाबाफारिखौ लानानै गासैबो ब्लक लेभेलाव जों गिबियाव इन्टार प्राइमारि मोनसे बादायलायनाय सोलिदों आरो जोंनि उदालगुरि जिल्लायाव मोनबा ब्लक कमिटि दं, मोनबायावबो बे बादायनाया सोलिगासिनो दं। दिनै जोंनि बे धनसिरि ब्लक कमिटि बे इउपिपिएल हान्जा इउथ सेलनि बानजायनायाव दिनै गेलेयै गेलेयै फाइनाल मोनसे गेलेनाय आयदा सोलिबाय थादों आरो बेवहाय जोंनि गराइमारि प्राइमारि कमिटि आरो बरिगाव प्राइमारि कमिटिनि गेजेराव जागायगासिनो दङ। आरो बे बादायनायखौ होनायनि गुबै उद्देश्यआ जाहैबाय जोंनि प्रमद बर'नि दैदेननाय जि बिटिसि माने बिटिआर गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टआ गासैबो बिथिङाव जेरै नोजोर होनानै खामानि मावदों बेबायदिनो गेलेनाय आयदायावबो दिनै बे सरकारा मोनसे थांखि लाना हाबा मावदों। खारन प्रमद बर' बिथाङा जोंनि नर्थ इस्टनि जेसेबां काउन्सिलफोर दङ, अट'नमास काउन्सिलफोर दङ, बे काउन्सिलफोरखौ लानानै मोनसे टुर्नामेन्ट जोलुर बादायनाय होनो थाखाय बिथाङा सिन्था सरसा खालामबाय थादों। आरो बिनिनो जोंनि इउपिपिएल हान्जाया सारा बिटिसिआव दिनै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि लेभेलनिफ्राय मोजां गेलेग्रा टीमखौ सायख'नो थाखाय जों गिबियाव प्राइमारिनि गेजेराव बादायनाय होदों
आरो बेनि उनाव जोङो बे ब्लक लेभेलनि चेम्पियन आरो रानार्सखौ लानानै जिल्लायाव जों मोनसे जिल्लानि मोनसे टुर्नामेन्ट खालामगोन आरो बे जिल्लानि जाय चेम्पियन जागोन बे काउन्सिलनि मोनसे टुर्नामेन्टआव माने क्वालिफाइड जागोन आरो बे थांखिजों लानानैनो जों दिनै जोंनि गासै ब्लक कमिटिफोरा दिनै बे बादायनाय हाबाफारिखौ लाबाय थादों दिनै हरिसिङाव अलरेडि जोब्बाय दिनै जोङो बे धनस्रि ब्लकआ दिनै फाइनाल आरो बेनि उनाव जोंहा मोनथाम ब्लक कमिटि दङ बे साननैसोनि गेजेरावनो बे फाइनाला जागोन आरो बेबायदिनो थांखि लानानै हाबा मावबाय थानाय जादों गेलेनाय आयदाखौ जोंनि सरकारा गोबां गुरुत्त होदों खारन गेलेनायजोंबो गावनि देहा सोलेरा गोख्रों समायना मोनसे मोजां जायो बेजों लोगोसे थांनानै थानायनि मोनसे केरियार हिसाबै बेखौ दिनै बिश्वहा गनायना लादों आरो बे हिसाबैनो दिनै जोंबो सानदों जोंनिनो मोनसे मावनां हाबा हिसाबै गेलेनाय बे बाहागोखौ गुरुत्त होनानैनो बे आयदाखौ माने नाजानाय जादों नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर बावदों धनस्रि ब्लक कमिटिनि जानानै जों दिनै धनस्रि ब्लक कमिटि इउथ सेलनि बानजायनायाव जोङो इन्टार प्राइमारि लेभेल जोङो फुटबल बादायलायनाय होदों बे बादायलायनाया दिनै फाइनाल मैया सेथिमोन जों साननैनि हाबाफारिजों फोजोबनो नागिरदों दिनै फाइनाल बे फाइनालाव बरुनि गराइबारि प्राइमारि आरो बरिगाव प्राइमारिनि गेजेराव जादों जोंनि थांखिया बेनो जोङो जाखांबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय बिथिङाव मोजाङै दावगानो थाखाय बिथांमोननि जि थाखोमानाय रोंगौथि बेखौ दिन्थिफुंनानै जोङो गोजौ थाखोआव लांनानै बिथांमोननि जि साननाय हनाय थांखि बिथांखि बेफोरखौ सुफुंनाय लोगोसे इयुनावबो बेबायदिनो जोंनि गेजेराव गेलेनाया जाबाय थायो बेखौ जों नोजोर होनानै बे थांखिखौ लानाय जादों जोंनि धनस्रि ब्लक कमिटिया बेवहाय गोख्रोङैनो हेफाजाब होनाय जादों आरो आसा खालामो जोङो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेबायदि बादायलायनाय बिथिङाव जोङो आवगायबोनांगौ आरो जोङो इयुन जोलैफोरखौ जोङो लामा दिन्थिनो नाजाबोनांगौ बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171991 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन